गायनो फैबायमोन आङो दाबो जायाखै दै मैयानो हालौखानोसै हालौलायबाय बुरजाय खानाय खाथुबलायनानै हालौजोबनाय बेलाव दंबावोसो बाहाय गिसोगारो आङो दाख्लैयो ना गुरनायाव बेलाव बादों आंनाव अरुणाचल प्रदेशनि बे दैया Hello everyone, welcome back to my YouTube channel. लोगोफोर जोंहा माने दिनै लास्ट आरोना माइ गायनाया ओमफ्राय दिनै गायगासिनो दङ दायो सखनजों रुफाजों हाब्रु फुनलायगोन नोंथांमोना नायबाय थाब्लानो जाबाय नैलाय सखनजों रुफाजों हाब्रु फुनलायगोन दायो खावसे गायखांबाय बैनिफ्राय गायबै गायखांबाय ओमफ्राय बैहाय दब्लायथामसो दंबायो आं हालेवदों आरोना ओमफ्राय नैबे खानायखौ आं मानि थाखाय खादबना लादों होनना बुङोब्ला हाब्रुआव एकदम बाब्रि बायदि मेगनाव थुफ्लेबाय थायोना ओंखायनो आं खादबना लादों डिस्टार्ब मोननायखाय ओमफ्राय नै गायाखै ओरैनो नायग्राल' ससमा गानलायनानै गायफ्लादोंसो सगना नायहरथाराखै माथो गोजांनो ना सगनाव बरफ गोलैदों खोमा ओंखायनो गस्ला गोलाव गानलायथारदों हाब्रु फुनलायनांगौ दे नोंस्रा दिनै रुफा नोंजों दाखालि बुंखादोंना गैला जोबफ्रामबायानो जौ गोरानखौ होबायलै सखना ना मोनाखै ना लोगोफोर भिडिअनि गेजेराव हाबसननो थाखाय सिगांग्रो निमाहा बिग्रोनाय जाबाय आं नोंथांमोननो अनलाइन आर्निं खालामग्रा मोनसे एप्लिकेसन खिथानो नागिरदों बे एप्लिकेसननि मुङानो जाबाय राम्मि नुबल नोंथांमोना राम्मि नुबल एप्सनि सिङाव अनलाइन गेम गेलेनानै गोबां फैसा आर्निं खालामनो हागोन आरोना जायफ्रा गेम गेलेखायो नोंथांमोनासो गेलेब्लानो जाबाय दे जायफ्रा माने अनलाइन आर्निं खालामनो फैसा खामायनो गोसो दं नोंथांमोना गेलेब्लानो जाबाय आंनि भिडिअनि डिसक्रिपसनाव लिंक होखानाय दङ बेहाय थुनानै नोंथांमोना मबाइल नाम्बार होनानै रेजिस्टार खालामग्रोनांगोन मबाइल नाम्बार होनानै रेजिस्टार खालामोब्ला बनास मोनगोन आरोना बे बनास फैसाजोंबो गेलेनो हागोन बेनिफ्राय नोंथांमोना बुरजा एमाउन्ट देरहानो गोसोब्ला रिसार्ज खालामनांगोन आरोना नोंथांमोना लिंकआव थुनाय लोगो लोगो नैबायदि नुजागोन नोंथांमोना स्क्रिनाव नायब्लानो जाबाय नोंथांमोना स्क्रिनाव नायदो बेनिफ्राय नै बिदि फैबाय बेनिफ्राय नोंथांमोना मबाइल नाम्बार OTP पासवर्ड होनानै लानांगोन बेनिफ्राय बेखौ होखांनायनि उनाव कनफार्माव थु बेनिफ्राय नोंथांमोना शपआव थांनानै रिसार्ज खालामब्लानो जाबाय 501 थाखानि रिसार्ज खालाम बेनिफ्राय एड क्लिपआव थुनानै हो बेनिफ्राय नोंथांमोना नैबेहाय नायनो हागोन नै प्लेनाव होबाय आं दायो गेलेबाय ड्रागन भार्सेस टाइगार बेनिफ्राय नै टिप्सफोरखौ नायनो हागोन दायो आङो ड्रागनाव 10 थाखा होग्रोबाय लोगोफोर नोंथांमोनाबो बिदिनो नायै हयै गेलेब्लानो जाबाय आरोना आं दायो जेनबाय आरो टाइगारासो देरहाबाय बेनिफ्राय नेक्स्ट राउन्ड स्टार्ट जालायबाय एबार बहाय होगोन आङो ड्रागनावनो 30 रुपिस होबाय आङो नायदो नोंथांमोना आङो देरहाबाय बेनिफ्राय आरो गेलेबावनोसै नोंथांमोनाबो नायै हयै गेलेब्लानो जाबाय आं दायो टाइगारथिं 10 थाखा होबाय जेनलायबाय टाइगारथिं ड्रागनासो देरहालायबाय दायो नायबावनोसै एबार बबेथिं होनो टाइगारथिंनो 30 रुपिस होबाय खनसे जेनबाथाय बिदिनो एमाउन्टखौ बारायनांगौ आरोना नै आङो जेनबावबाय दाबो ड्रागनासो देरहाबाय एबार आं एमाउन्टखौ एबार बारा होनोसै टाइगाराव 90 रुपिस होबाय आङो टाइगाराव देरहाबाय लोगोफोर नायदो बेनिफ्राय नोंथांमोना देरहानाय रांखौ बोरैहाय उइथड्र खालामो दसे उनाव खिथागासिनो आङो गोजौआवबो इसे मै आगान बायदि दं बेहाय थुदो बेनिफ्राय नोंथांमोना बेंक एकाउन्ट एड खालामग्रोनांगोन बेनिफ्राय डाइरेक्ट माने आं UPI खालामखाबाय नालाय बेनिफ्राय डाइरेक्ट एमाउन्टखौ थुनानै उइथड्र थुना होबाय बे साक्सेसफुल जाबाय लोगोफोर नै लगे आंनाव मेसेज फैखाबाय नायदो नोंथांमोना नै नायदो नोंथांमोना एमाउन्टखौ नै आं बेसेबां उइथड्र खालामखो बे गेमनिफ्राय नोंथांमोनाबो थांदो डिसक्रिपसनाव थांनानै बिदिनो रेजिस्टार खालामदो मबाइल नाम्बार होनानै गेलेदो गेलेनानै फैसा आर्निं खालामदो आरोना लोगोफोर हा अबाव गायबावगोन इखौलाय माने रोजा होनांगौमोन एसे नायलाय आं गिगि नुथारदों मानसिखौनो नै नाया आं गिगिजों साइस नुनांगौ नामा माइ गायनायाव ससमा गानलायनानै माइ गायो बेना ओरैनो गानाखैथ' आं मानोथो गानदों खर' गिदिंदोंबा आच्छा ओरैनो गानो नामा साइसनि हाब्रु नांनायाव सोरबा ससमा गाननानै लादो बयलार बुथारहैनोसै आं अबेहाय गायबावगोन बेखौलाय जमा जमिलाय गायला बैयाव
जोसासो गायगोन निहाय ओइ खावसे दंबावो एसे हालेवबावनांगौ दं आं मोनदों मागुर अ दोनथ'नांगौ नै इयावनो दोनथ'नांगौ माइब्रा अबेबा थेनायाव गायसननो हागोन दिनै जोंहा जांख्रा दिनै गायजोबसिगोन जोंनि दिनै गायजोबसिगोन आरो जोंहा माइखौ दिनै जोबसिगोन हालेवगासिनो जोंहा मिस्टारनि मुगा आं दायो माइ गायनो फैखाबाय आरो खानाय खाथुबलायनानै हालेवजोबनाय र' खाथि देखायोना मिनिलायबावदोंसो खानाय खाथुबलायबावदोंसो बिराद आसुखा बेलाव दंबावोसो बाहाय गिसोगारो आङो दाख्लैयो ना गुरनायाव बेलाव बादों आंनाव गिलु बालुनो बिदि बेलाव बाफेरजानानै मोनाखैमोन आङो दुगानो खाथियाव थांनि र' आङो बाबा ना गैला दां ना नुवाखै ना माइ गायनो फैबायमोन आङो दाबो जायाखै दै मैयानो हालौखानो थिनबाय हालौलायबाय बुरजानो मारानि बस्थायाव गानना नै बिनिखौ गायखांलांजोबसिगोन आरोना जि गुवारखामोन नै माइ गायग्राफोरा सुख गैया सानसे गैया नैबेहाय खावसे दंबावो गायनांगौ दब्लायथाम गिदिर गायखांबाथाय जोब्बाय एसे आन्थोरथामसो दंबावो आरो हालेवनांगौआ दसे रेस्ट लादां अयथासार गरम सान्दुङा खाथियावनो मोनहरदो नै सान्दुंखौ मोनाखै जाबाय मा दाम बेया हाब्रुआनो नाङाखै नालाय ना माइ गायनाया जांख्रायावनो बिदि जायोनो ओरैनो फुनानै लालाबायनोसै हाजोआबो जि मोजांखा जोंना नै गामिया खाथियावनो ओइ नै सान्दुं दुंनायखाय जोमैयाबो खोबजोबदों नैलाय गायखांसिगोन दब्लायसेल'सै गरमथारना सान्दुंआ बिरादनो गरमनि थाखाय एसे औवा सायाव जिरायबाय आरो रुफायाबो हाब्रुआ नांथाराखैब्रा नायलाय रुफाया हाब्रु नांनो रोङा मा सना रुफाया मानो नाङा थाग्रा जलदि हाब्रु फुनलायदोसो नोंसोरो हाब्रु फुनलायनो होननानै नेगासिनो दंमोन मानसिफ्रा भिडिअखौ नायनो दुगैग्रोदोंसो जोंहा गिनानै गाव फुननांगौ फुनदो जलदि ना मोनमारदों बाया जाबाय एफा गरमाव जोबसिगोन दिनैनिफ्राय गैला हालेवनांला
12 मास उनावसो हालेवनांसिगोनलाय माइब्रा नैबे जोसा आरोना बैहा माइब्रा गायखांबाय माने बैसागुआव माइब्रा रोसि लोंनांगौना ओंखायनो माइब्रा गायखाबाय आरो जोसाखौ ओमफ्राय ओंखाम जानो थाखाय जोसाया बिराद दाम 12 थाखा मनावनो 1200बाव 1200नि हा ओमफ्राय माइ गायनाया नासमगासिनो बेसेबां सान्दुंआ ओरैबायदि थिं थिं फागुन दाननि थिं थिं सान्दुंआव होननाय जासिगोन जांख्रायावनो हाब्रुआनो नाङाखै हनै सकलनाबो नाङाखै रुफानाबो नाङाखै दे हाब्रु फुननाय दं दे हाब्रु फुनलायदो हाब्रु फुनलायग्रोलाय नोंसोरो नेनानै थागासिनो हनै लोगोफ्रा कमेन्टआव दाखालिनो कमेन्ट खालामखादों हाब्रु फुनलायनांगौ नोंसोर दायो जोब्बाय ओइ जानाय नङालै इसोरजों आहा दुगैखांबाय हा दे लागायलायदो नोंसोरो आचल पर लागायदो नै जासिगोन